ओरैबादि गोबां खोथा गोसारदों जे बयबो ससियेल मिडियायाव बुंदों हाग्रामा महिलारी सारा बिटिआर एग्रिमेन्टखौ जायफोर खालामदों बेयो मावथोंसै लोगोसे आंहा बिटिसि सुक्तिसो खालामदों होननाय खोथानि सायाव गोबां ससियेल मिडिया क्रिएटर लोगोसे गोबां इउपिपिएलनि दैदेनगिरि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोना गोबां आर्गुमेन्ट होदों। दा बेनि गेजेरावनो राजु नार्जारी बिथां सारा बुंनाय खोथाखौ आङो कटेट खालामनो लुबैदों, दैखांनानै लाबोनो लुबैदों आरो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बेखौनो आङो फोरमायनो सानदों जे बिथाङा मा बुंग्रोदों नायनानै लाग्रोदो। हाग्रामा महिलारी কোন হয়? हाग्रामा महिलारी देवरगांव সমষ্টির পারিষদ হয়, MCLA। জানেন না জানে আপনারা? এজন MCLA বিটিআর চুক্তি ইমপ্লিমেন্ট হব নহব কলে কিবা পার্থক্য হব জানো, কিবা ডিফারেন্স হব? এই বহুত MCLA আছে, আমার প্রমোদ বড় ডাঙৰীয়াটি MCLA হয়, হয় না নহয়? MCLA হওয়ার পিছতে তেখেতে CM হয়। গতিকে এজন MCLA বা বিটিআৰৰ CM এ কোৱা নকোৱাৰ দি ভাৰত চৰকাৰে যে বিটিআর চুক্তি ইমপ্লিমেন্ট কৰিব নকৰিব এইটো কোনো কথা নহয়। BPFৰ কোনবা সাংসদ আছে নেকি? এজনো সাংসদ নাই পাৰ্লিয়ামেণ্টত ক'বলৈ আছে। মোদী ডাঙৰীয়াক যাই পেলাই ক'বলৈ সাংসদ আছে, অমিত শ্বাহ ডাঙৰীয়াক ক'বলৈ সাংসদ আছে। আমাৰে সাংসদ আছে দুইজন, ৰাজ্যসভাৰ সাংসদ আছে, লোকসভাৰ সাংসদ আছে আমাৰ UPPLৰ। ইলেকশ্যন হাৰিলেও বুলি আপোনালোকে যে এনেকৈ যে কয় যে হাগ্ৰামাই এনেকৈ তেনেকৈ কিবা কিবি কয়, আপোনালোকে এইটো ৰাছিয়াৰ পাৰ্টি বুলি কৈ দিলে হাগ্ৰামাই। हाग्रामा महिलारी सारा रायजोफोरनि भट होनायजों नों आं सेलेक्ट खालामनाय नङा, बियो रायजসকলৰ भट दियार कारणे हाग्रामा महिलारी डाঙৰীয়া আজিৰ তাৰিখত বিটিচিৰ চিফ হৈছে। এইটো আমি আপোনালোকে তথা BPFৰ কৰ্মকৰ্তাবিলাকে বাছনি কৰা নহয়, ৰাইজসকলে ডেমক্ৰেচিত গণতন্ত্ৰত ভোট দি জিকাই দিয়া এজন চিফ নেতা। दा बे खोथाखौनो बिथांमोना गावसोर बानायनाय बादि जेसेबां हाग्रामा महिलारी सारा गोजौआव थाङा मानो बिथांमोना मालाबाबो बेलु होफेरा। हाग्रामा महिलारी बिथांखौ दुलाराय बर' फरायसा आफाद UPPL आरो बिथांमोनजों सोमोन्दो थानाय गोबां दल संगठनफ्रा मालाबाबो गनायफेरा, जेसेबांखि गोजौआनो थाङाथों जाथों मानो। जिमानि उफुरत नाजावकियो हाग्रामा महिलारी डाङৰীয়াক UPPL दলৰ नेता বিলাকে আৰু এক নাম্বাৰ হিচাপে এপছুৱে আৰু এপছুৰ লগৰ সম্পৰ্ক থকা বিভিন্ন দল সংগঠনৰ নেতাবিলাকে আজিলৈকেও हाग्रामा महिलारी डाঙৰীয়াক বিটিচিৰ চিফ তথা এজন ডাঙৰ নেতা হিচাপে তেখেতসকলে গ্ৰহণ কৰা নাই, মানি লোৱা নাই। এইটো আমি বুজিবলৈ পাইছো। खोथाया मानगोनां राजु नार्जारी, नोंथाङा बुंदों बिथाङा हाग्रामा महिलारी सारा नों आंजों जानाय सुक्ति नङा बिटिआरआ, नोंथाङा बुंदों बर' रायजो आसाम स्टेट साखि सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बेजों जानाय। दा हाग्रामा महिलारी मावा होनब्लानो जानाय नङा, थाबथानाय बे प्रसेसआ बिदि गैया होननानै रायजो राजाफोरनि गेजेराव नोंथाङा बुंनो नाजादों। नैबे भिडिअ क्लिप्सआव आंखौ डाबल बुंबाय थाला। थारमानि हाग्रामा महिलारी सारा मावा होनब्लाबो बेयो जाबाय थागोन, बिटिआरनि एग्रिमेन्टनि दफाफ्रा मावफुंजाबाय थागोन होनदों, जायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा आन्दलन खालामगासिनो दङ। जार कारणे एपसुए आजिर तारिखर आन्दलन सलायासे जाथों, जानायाव जेबो अबजेक्सन गैया। नाथाय हाग्रामा महिलारी सारखौ मानो बदनाम होखो? माब्लाबा बुंफेरदों नामा हाग्रामा महिलारी सारा बिटिआर सुक्तिया दाजाथों होननानै? जाय खालामदों बिथांमोना बेखौ मावफुंथोंसो होनदों, मावाथ' होनाखै। आं बिटिसिनि माखासे गोबां मावफुंनांगौ दं,
बेखौ मावगोन होननानैसो बुंदों। दिनै नाथाय खोथाखौ बिथांमोना माजों लांनो नागिरदों? थाबथा जानायखौबो बिथाङा लुगैयाखैना। बिटिसिनि मावनांगौआनो अनेक दंबावो आरो जायफोर मिसगाइडेड खालामदों सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि माखासे गामिफोरखौ बिथांमोननिफ्रायबो BPF दोलोआव मावथिफोर दं, बिथांमोना माखासे हेल्प खालामो। मा सानो रायजो राजाफोर कमेन्ट्सनि गेजेरजों जोबोद फोरमायगोन। थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ।